जोबोर गोजोनथाव बाथ्रा सनितपुर जिल्लानि सिङाव बे रुपाजुलियाव दिनै गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि 86थि थैनाय सानजों लोब्बा लाखिनानै सुरुप स्थिति सांसदआ बेवहाय गाजा गोमजायै मैयानिफ्राय गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि थैनाय सानजों लोब्बा लाखिनानै बिथांमोना दिनै गेवलां मेल बेवहाय सावराय मेल खुंदों आरो बेवहाय गोबां सोलोंसा बिथांमोनहा नुजाथिफैदों आइ आफा नुजाथिफैदों दा खोथा जाहैदों जे गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि जिथुनिखि जिउ आरो सानस्रि सान्थौ बेखौ गोजोर खालामनो थाखाय अल आसाम ब्रह्म धर्म परिचालना समिति गोदोनिफ्रायनो बिथांमोनहा नाजाबोदों आरो दिनै मुलुगाव गोजोन सान्थि जौगाहोथिनि गेजेरजों लाबोनो थाखाय बिथांमोना नाजादों आरो गुरुदेवनि सान्थौ सानस्रिखौ गोजोर खालामनो थाखाय बिथांमोनहा गोबां हाबाफारि लाबोदों दिनै नोंथांमोना मिथिगौ जे गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि मुङै आसाम सरकाराबो मोनसे बान्था माने हारिमायारि बान्थाखौनो होनजायो स्टेट बान्था रायजोआरि बान्था आरो लोगोसे ट्रास्ट मोनसे दङ कालीचरण ब्रह्म ट्रास्ट बेखौ गुबुन गुबुन फिल्डआव खामानि मावनाय बिथांमोननो बान्थाखौ होनाय जायो बेखौ जोनोम सानाव 18 एप्रिल खालि होनाय जायो दिनै मिथिगौ जोङो जे गुरुदेव कालीचरण ब्रह्मआ बिथाङा गुदियावनो बर'नि माखासे पान्डुलिपिखौबो बिथाङा बै समावनो बुंदोंमोन बै समावनो वार्क कालचारनि कर्म संस्कृतिनि खोथाखौ बुंदोंमोन सोलोंथाइ आरो रांखान्थि जौगानायनि बागैबो बिथाङा बुंदोंमोन आइजोफोरनि सोलोंथाइ आरो जौगानायनि आरो दानाय लुनायनि सोमोन्दैबो बिथाङा बुंलांदोंमोन बेनिफ्राय कार्पेन्ट्रि बायदिसिना बिथाङा बुंलांदोंमोन आरो बिथांनि गोख्रों दैदेननायावनो 1929 मायथाइयाव शिलंआव साइमन कमिसनखौ लोगो हमनानै ट्राइबेल बेल्ट एन्ड डाकखौ रैखा खालामनायजों लोगोसे बै समावनो बिथाङा माने फ्रि एडुकेसन माने फ्रि एडुकेसन माने प्राइमारि लेभेलाव सोलोंथाइ होनायनि खोथाखौ बुंदोंमोन मोनसे सिं जायगायाव सनितपुर जिल्लानि सिङाव बिथांमोना बे हाबाफारिखौ लादों आं जोबोर गोजोननाय मोनदों आरो बेवहाय गोबां मानसिफ्रा बेहाय नुजाफैदों आरो इयुनाव गुरुदेव कालीचरण ब्रह्मखौ जों बेबायदि मोनसे मान आरो माबा होनानै गोसोखांनानै जोङो फालिनो हागोन बेखौनो आङो हामलायो साख्रि नागिरग्रा सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां गिबि खेबनि थाखाय आरबि मेथमेटिक्स सेन्टारा बाक्सानि सदर मसलपुराव गासै कम्पिटिटिभ एग्जामनि थाखाय गोदानै कोचिं सेन्टार बेखेवनो थांगासिनो दं जायफोर सुबुंफ्रा गोजान जायगायाव थांनानै कम्पिटिटिभ एग्जामनि थाखाय कोचिं लानो हायाखैमोन बिथांमोना बे बारनिफ्राय बे कोचिंनि खाबुखौ आरबि मेथमेटिक्स सेन्टारनि जोहै मसलपुराव मोननो हासिगोन बे कोचिं सेन्टाराव बिथांमोना डाइरेक्ट रिक्वायरमेन्ट 3rd and 4th ग्रेड रेलवे एसएससी आर्मी जीडी अग्निवीर बैंक पुलिस आरो टेट आनजादफोराव जिरायनो हानाय बायदि रोंगौथि गोनां फोरोंगिरिजों फोरोंथाय होनाय जागोन बे कोचिं सेन्टारनि सोमोन्दै आबुङै मिथिनो थाखाय 9101450597 6900584714 आरो 9365132228 जानबुं अनजिमायाव खौरां लानो हागोन